खुलुमबाय। आंनि मुङा मुंसे सन्जित रामसियारि, बिश्वनाथ हावरागुरि। थांनाय 15 जुननि मुंख्लंफोरनि चेक राननायनि आंनि मुंख्लं फंबाय मजिद बसुमतारिनि चेकखौ आं गहपुर हालामाव गैयैयाव चेक एबा रांखौ आजावनो थाखाय एक्स बिएलसिनि दिनाव प्रबिन बसुमतारि मुंनि सासे आमलायगुरि गामिनि व्यक्तिनि मुङाव आजावहोनानै आंनि न'खराव एक्स बिएलसिनि दैदेनगिरि बिथांमोनहा प्रबिन बसुमतारिखौ हरदोंमोन। नाथाय आंखौ लिंहरनानै आंखौ बिदा दं होनना लिंहरनानै आंनि मुङावनो चेकखौ हरफिनबाय। बेवहाय रावनिबो गोरोन्थि गैया। आंखौनो आं खोनानो मोननायाव बि बोथोर इउटुब चेनेलाव मोनसे भाइराल फोसावनाय बि फेमिलि दैदेनगिरिफोरनि सानैसो मुं होनानै दाय फान्दायनाय नंखाय बिथांमोनहा बेजों जेबो लोब्बा गैया। प्रबिन बसुमतारिनि एनअसि लिरनानै हरनायाबो बिदि नङामोन। माखासेखौ बिसोरो लिरदेरनानै होदेरनायखौ नुदों। गुबै लिरनाया नै बेनो।